তিনি গ্রাকশালো 23 আগস্ট সালবরি হাসি হিনো ত্রিপুরামথনি লোয়ার জিমুंबाय बखांसे फानो सिमुंगलाय याफांनि बागै एसडीएम नि बिसिंतै सानमुंगलाय याफांजाखा ত্রিপুরামথনি लोवार जिमुंबाय आबो हायकिनो हेजामारा लेफुंगा आरजी ब्लक कथलाय मोहनपुर बखांसे फा हाबनगो सानमुंगलाय याफालायका हिंगुतो खायलायै आरमानजाखा सिमनानि एमएलए विश्वजित देबर्मा एमबीसी रविन्द्र देबर्मा वेजिनलनि चेयरमैन रंजित देबर्मा खबै कबनि ত্রিপুরামথनि आदंर आसाला कक्सना थंगै एमएलए विश्वजित देबर्मा साका दफानो हामजागै राजनीति एबा पलिटिक्सनो हामजागैयै ত্রিপুরাসাनो फियमनि बागै ग्रेटर ত্রিপুরাलेण्ड जवाबो फाइनालनि बागै कयमुंरिखा ग्रेटर ত্রিপুরালেण्डनि दाबि तैयै थ्रु एसडीएम जों दिनै गभर्नरनो कायसा मेमोरेन्डाम लेना थाङै दङ सिनि मोहनपुर एसडीएम नि बिसिं क्लाइजाक सिनि अ आमसानि जत ত্রিপুরাসা लुकुरक ग्रेटर ত্রিপুরালেण्ड हामजागै बुबाग्रानि लिडारशिप जों जे साकायबेनो ग्रेटर ত্রিপুরালেण्ड सामना हिनिनो जों दिनै अ जागा हम ददमखाय दिनै एडीसी नि फाउन्डेशन नि अ सालो जों बेबाक ত্রিপুরা हास्तेबो अ हानि ত্রিপুরাसारक जों दिनै अम हायखेनो दिनै ग्रेटर ত্রিপুরালেण्डनि दाबिनो जों गभर्नरनि थानि पेज खायना थाङै दङ थ्रु एसडीएम गाय आमजन चिनि ত্রিপুরাসা लुकुरकनो जों अमनो कयनाय फायदि जत जों राजनीतिनो सिमितर जायगायाव जत बुबाग्रानि लिडारशिप जों ग्रेटर ত্রিপুরালেण्ड नामलायनो फायदि हिनिना आं दिनै दिनै जे ग्यादारिंग फाइनालावनो जतनो हामबाय याफारै दिनै बोसोरगांनि हिमथानि जों हिमलायनाय हामबाय তিনি চিনি কাইসানো দাবি অবংকা গ্রেটার ত্রিপুরাসানি থিনাংনি বাগৈ চিনি এক্সিস্টেন্টনি বাগৈ চিনি আইডেন্টিটিनि बागै কাইসানো ডিমান্ড অবংকা গ্রেটার ত্রিপুরালেণ্ড তিনি 23 তারিখ কাইসা साल कतर 1984 बिसिआव 3 सालावनो जों 6 शिड्यूल भारतनि संविधाननि रायदायतै जों मानमानि अ सालावनो जों दिनै ग्रेटर ত্রিপুরালেण्ड सानै गभर्नरनि थानि मेमोरेन्डाम लेना बागै जों एसडीएम अफिसाव ताबुक डेपुटेशन लेनानै थाङै दंका और তিনি सिमना कन्स्टिट्यूशन एके बुद्धनगर वाखिनगर न खबै अ एसडीएम नि आन्दार जत तिनि ত্রিপুরাসা कामी दङ आरो नि बर किनो र फायै तिनि और जों डेपुटेशन फायो और बर गोबां मा चिनि बर किनो फायजाक न नुखाना चिनि बुरिमथनि लिडार्स गोबां मा 17,000 बर किनो र फायजाक आबुनि बागैनो जों थादङो अ ग्रेटर ত্রিপুরালেণ্ড चिनि ত্রিপুরাসাनि थिनां जों म दाटिनो माननाय एबा जों म जेस कायपेनो सबानि बिसेस जों सेगै मातु बुनाय एका चिनि ত্রিপুরাসাनि खुनु थिनां तंगलाखा कायसा दाबि मात्र चिनि तिनी लाइव माने कायसा साल कतर साल जे साल 1984 सालनि 23 तारिख आगस्ट भारतनि संविधान संशोधन खालायै शुधुमात्र त्रिपुरानि कायसा 6 शिड्यूल आइन पास खालायजाका ए आइन पास खायमानि सालनो जों बिसि ब्रुम न कायसा लाइव माबा खुरसा जानाय सालनि जों पालाय दङ आबुनि बागै जों चिनि बुबाग्रा तिनि न सालनो ताहनाय बना मानथायनि साल दाबि दियो सुनाय जों शुधुमात्र भारतनि संविधाननि ग्रेटर ত্রিপুরালেण्डनि बागै भारत संविधानाव जेखाने सुजाक दङ 2-3-4 अ 2-3-4 जे धारा अनुसारेनो जों तिनाव ग्रेटर ত্রিপুরালেण्डनि बागै मोहनपुर एसडीएम नि बिनि यागो माननीय हिज एक्सेलेन्सी गभर्नरनि थानि जों तिनि मेमोरेन्डाम रहनाय और शासक दलनि तो बीजेपी आईपीएफ तिनि बरक अबनो जोर खाय बानचाल खाय नायका और गुनुगुल खाय नाय बरक जों गुनुगुल खायना रिया जदि गुनुगुल खायखाय आबुनि बेलायके हामियां लायनाय बनि बागै जों किरिया जों तिनि चिनि दाबि न तुयै जों आन्दोलन खायनाय दिनि समतलबो खायनाय पाहारावबो खायनाय सहरावबो खायनाय दिल्लीयावबो खायनाय लन्दनावबो खायनाय जों केबोनि किरिया म हाचिनि शासन नांगौ अ हा शासननि बागै जों जा खायनो नांनाय जों खायनाय जों जा नांखाय थैनाय जों बनि बागै जों केबोनि किरिया जेसेबांनो गारि आतकुंना नायथों जों आबुनि परिणाम तामुंनाय जों उलाव थैखायनाय हामबाय तिनी सारा त्रिपुरानि जत एसडीएम अफिस दंनाय जे तिनी कायबेसे दाबि न दैलाराव सिंगेल कासे दाबि न सिनि जे सभा जे पुरातन सिनि महाराज जे दिनां फाय दंमोन
abo sini greater tribunal ni bagai sing tini SDM abo Rajya Sarkar joto digino sing yapari tongo sing sara tini Tripura joto blok joto SDM sing sini je san mongno yapari tongo sing गाड़ी तो कुन जगह फिरो गया बाक्सा जगह बाक्सा जे सामो खामे खाने रक कयेक जन बादर खा नि खनाव सं आम सिमनानि को गाय सं सिनिया गत सिनि मन पर सं कोनो बादर माया कासे कासे गाड़ी माने रहली आनि खना का